खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। एयार इन्डियानि गंसे बिरखंखौ मुम्बाइआव इमारजेन्सि लेन्डिं खालामनांदों। त्रिपुरा, मिजोराम, मणिपुर आरो बराक सेरफाङाव रेल सिबिथाया सानबानि थाखाय हेंथा सोमजिदों। बर्मानि खारुआयाव गोदान सावथुन बिग्रायारिखौ बेखेवबाय। दरबा गामिनि थाखाय गाहाम खौरां, जियागुरि आरो सेंमारिखौ फोनांजाबग्रा आरसीसी दालांआ आबुं जाबाय। बरागाव फ्लाइअभाराव ट्राक आरो कारनि गेजेराव गिख्रंथाव जाब्रबथाय। 24 बोसोर बैसोनि सासे भारतारि आइजोआ आमेरिकायाव गोमादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। मुम्बाइनि छत्रपति इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव एयार इन्डियानि EI-639 बिरखंखौ हराव इमारजेन्सि लेन्डिं खालामनांगोन। केबिन सिङाव अर खामनाय मोनामनायनि जाहोनाव एयार इन्डियानि बिरखंआ मुम्बाइआव फैफिननो गोनां जायो। एयार इन्डियानि सासे बुंथिगिरिया बुंदों दि बिरखंआ रैखाथियै मुम्बाइआव फैफिननो हादों। मुम्बाइनिफ्राय चेन्नाइसिम थांनाय समाव केबिन सिङाव अर खामनाय मोनामनायनि जाहोनाव एयार इन्डियानि बिरखंआ मुम्बाइआव फैफिनो। फ्राय 45 मिनिट बिरनायनि उनाव पाइलटआ मोनसे आरोंदायारि जेंनानि थाखाय बिरखंआ मुम्बाइआव फैफिननो गोनां जाबाय होननानै फोसावदोंमोन। सा-सानजा सिमायारि रेलवेआ मिथिहोदों दि लामदिं बदरपुर हाजो खोन्दोनि रेल लामाखौ बानायफिननाया सोलिगासिनो दङ। लान्थ्रियै 5थि सानाव रेल सिबिथाया बन्द थादों। NFRनि जेनेरेल मेनेजार चेतन कुमार श्रीवास्तवआ थासारि आरो फोसाबफिननायनि थाखाय नायबिजिरनो लेन्डस्लाइड जानाय थावनियाव दावबायहैदों आरो इंगित होदों दि NFRआ KM 10868 नि गेजेराव गोहोम गोग्लैनाय खोन्दोखौ बानायफिननायनि खामानिया गोख्रोङै दावगागासिनो दङ। गावनि दावबायनाय समाव श्रीवास्तवआ बिथोन होदों दि फोसावफिननायखौ गोख्रै खालामनो आरो ट्रेन सिबिथायखौ हानायमानि थाबैनो सोलिहोनाय जागोन। मख'नो गोनांदि दिमा हासावआव गोबां अखा हानायनि जाहोनाव रेल लामाया लेन्डस्लाइडजों खोबथेजानानै दङमोन, जाहोनाव रेल लामाया गोथेनानै दङमोन। बाक्सा जिल्लानि मसलपुर महकुमा आवथायनि बर्मानि खारुआयाव बिदावगासार फिल्म प्रडाक्शन एन्ड इन्डियान मशन पिक्चारनि 8थि दिहुनथाय आरो राज कछारीनि बिग्रायारि बर' सावथुननि बेखेवजानाय हाबाफारिया जानानै थाङो। नालेंखर बुख्रुबनानै आनान गसाइनाव आरज गाबजेनो राज कछारीया। बे बिग्रायारि सावथुनाव अनसुमा बसुमतारी, सुरजित देउरि, नेना बसुमतारी, हिरामणि बसुमतारी, जगेश बसुमतारी, दशरथ बर', मिजिं बसुमतारीमोनजों लोगोसेनो गोबां गोदान गोजाम महरगिरिफोरा फाव खालामगोन। सावथुननि जायगाफोरखौ बाक्सा जिल्लानि बर' गामिनि गोथौ जायगा आरो भुटान सेरफांनि जायगाफोरखौ सायख'नाय जादों होननानै फोरमायो। सावथुना गुबैयै बर' हारिनि राजखान्थि मोनथायनि सायाव सुजुनाय जादों। बे सावथुननि मेथाइखौ खनदों लैथोमा बसुमतारी, फुंजा बसुमतारी, रतन मेहेर बर', जनाली स्वरगयारी, रमेश सोरां बर' आरो जुबुकि बसुमतारीया। आरो बे सावथुनखौ दिथा होदोंमोन राज कछारीया। क'क्राझार जिल्लानि जमदुवार ओनसोलाव जियागुरि आरो सेंमारिखौ फोनांजाबग्रा गोबां आसा खालामजानाय आरसीसी दालांआ जोबनायाव आबुं जाबाय। बे दालांआ गसाइगाव जिल्लानि 4 नं जमदुवार बियाबनि सिङाव थानाय गासै 4 गामिफोरखौ फोनांजाबनायाव गोनांथार बिफाव लाबोदों। गोजौ थाखोनि बेसादफोर आरो गोदान मुगानि इन्जिनियारिं मानथाखोफोरखौ बाहायनानै लुजानाय बे दालांखौ 2.36 कोटि रां बाहायनानै आबुं खालामनाय जादों। बेनि जाफुंसार आबुं जानाया दावगानायनि नेरसोनल' नङा, नाथाय रोजा रोजा गामियारिफोरनि सानफ्रोमबोनि जिउखौबो मख'जाथाव महरै साबसिन खालामो, जायफोरा सिगाङाव थांलाय फैलाय, मुवा बेसाद रोगानाय आरो सोलोंथाय, सावस्रि जोथोन आरो हाथाइफोर बायदि गोनांथार सिबिथाइफोरखौ मोननायाव गोब्राब जेंनाजों मोगा-मोगि जानांदोंमोन। बे गोबाव समनिफ्राय नेबाय थानाय बिथायारि सानज'थाइ मावथांखिया ओनसोलारि सुबुंफोरनि गेजेराव
रंजानाय आरो सुखुनि दोहौ जोंखांहोदों। बे दालांखौ लुनायनि बिबान लानाय थिकादार इन्द्रजित बसुमतारीनिसिम गोजोननायजों रायजोफ्रा गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। बेजों लोगोसेनो गुन गोनां दालां लुनाय आरो थि समावनो आबुं खालामनायनि थाखाय बिनि रादायखौ थागिरिफोर आरो ओनसोलारि दैदेनगिरिफ्रा बाख्नायदों। गुवाहाटी बरागाव फ्लाइअभाराव रबिबार फुंनि समाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। बे जाब्रबथाया गंसे गोख्रैयै खारबोनाय ट्राक आरो साखा खबब्रै गारिनि गेजेराव जादोंमोन। जाब्रबथाय जानाय ट्राकखौ NL01L3090 आरो कारखौ AS01FF0275 होननानै मिथिनो मोन्दों। सौग्रावनायनि जाहोनाव गारिया सिलिंखार जादोंमोन। बे जाब्रबथायखौ नुनाय आरो जायगानि थागिरिफोरा जाथायनि बागै पुलिसनो खौरां हरनायनि उनाव गरसु पुलिसनि मोनसे हानजाया जाथायसालियाव नुजाथिहैनानै नायबिजिरनायखौ जागायदों। मख'नो गोनांदि बे जाब्रबथाय जानाय समाव साखा खबब्रै गारियाव गाखोनाय सानै सुबुंफोरा जोखोम जादोंमोनब्लाबो खुनुरुखुमैसो जिउ रैखा जायो। दासान्दि बिसोरखौ गंसे प्राइभेट देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। बेराफारसेथिं जाथायनि उनावनो ट्राक ड्राइभारा जाथायसालिनिफ्राय खारखोमादोंमोन। आमेरिकानि जार्जियाव 24 बोसोर बैसोनि सासे भारतारि आइजोआ गोमानानै दङ। निउ जार्सीनि बिबानगिरिफोरनि बायदिब्ला सासे भारतारि आइजोआ मोनसे थि खालामनाय जुलिनि थाखाय सौफैनायनि दान्दिसे उनावनो जुथाइ रायजो आमेरिकायाव गोमादोंमोन। 24 बोसोर बैसोनि सिमरन मुंनि आइजोआ 20 जुनाव ओंखारदोंमोन। नायबिजिरगिरिफोरा सुबुरुन होयो दि जानो हागौ बिथांजोआ जुलिनि गेजेरजों थांनो सानथांखि गैयामोन आरो बे खाबुखौ दावबायनायनि थाखाय बाहायनो हागौ। लिन्डेनवाल्ड पुलिसनि नायगिदिंनाय फुटेजआव बिथांजोखौ हारसिं नुनो मोनो आरो गावनि फनखौ नायनाय आरो सोरखौबा नेबाय थानाय, जेराव दुखुनि जेबो नेरसोन गैयामोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।